एसटी खथा दिहोनो नागिरदों बेखौ जों बोरैहाय होबथानांगौ इच्छानिफ्राय इन्डिजिनास ट्राइबेल साहित्य सभा अफ आसाम जोङो इतिमध्ये जोङो थुनलाइ आफादाबो इच्छायाव दङ इतिमध्ये जोङो ग्रीन सिगनेल होबाय जे एसटी को जोङो जानो होआ इच्छाया सिसिट'आनि जिनेखि नाजानाय बे नाजानायाव फुल सापर्ट दं आरो बेनिखायनो जोङो 9 नभेम्बराव जोंहा जिहेतु इच्छानि मिटिं जागोन आरो अखानायैनो जोङो 10 नभेम्बराव जि मोनसे 1 लाखनि बारा बांसिन मानसि लानानै जों बेवहाय मास गेदारिं खालामगोन बेयावबो जोङो मदद खालामगोन आबुङै मानो होननानै बुङोब्ला जों मिथिगौ जुदि मोनद' हारिखौ जुदि एसटी होबावोब्ला आरो दायो कलिताफ्राबो बिगासिनो दं मोनस्नि जागोन बेयो जोंनि थाखाय गिलु बालु खहा जोंथ' दायो 50 बोसोरनि बारा जाबाय जों बेनि खहाखौ बारा मोननाय नङा नाथाय फैबाय थानाय उननि जेनेरेसननि थाखाय जोंनि फैबाय थानाय माने आथालनि थाखाय बियो मोनसे गिलु बालु साव हिसाबै नुजाथियो बेखायनो जों मानो बिसिनि थाखाय खहा खालामना गालांनो जोंनि हारिया जाहाथे इयुनाव जेबो खहा जाया जों बिनि थाखाय सिन्था खालामनांगोन जों बिनि थाखाय साननांगोन जोंनिया हारिया देरसिन जोंनि थाखाय जिनेखि एसटी खथा दिहोनो नागिरदों बेखौ जों बोरैहाय होबथानांगौ आरो भारत सरकारा आसाम सरकारा बिसोरनो माबायदि होयो बे आलादा बाथ्रा नाथाय जोंनि जेनेखि थाखानाय सुजुग सुबिदा बियो खहा जानो नाङा बे स्पष्ट खोथा जों बाहाय कमप्रमाइज खालामा बेयाव रायजो राजाफोरा गोबां थानायनि आसायाव दं बेनि जोङो आसा खालामदों आरो बे बेलायाव जोङो ट्राइबेल समाजजों रायलायबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों टाच जों खालामबाय थादों जोङो जिल्ला थुनलाइ आफादखौ इतिमध्ये जों डिरेक्सन होबाय जे बिथांमोना गावबा गाव सुबिदा लानानै थांनांगौ बेवहाय आरो बेवहाय गोग्गोम जि मोनसे रेलि बेखौ साक्सेस जाहोनांगौ बेखौ जों मिजिंथिदों नीलकान्त गयारि बिथाङा मा बुंखो नोंथांमोना नायनानै बुजिजोबखाबाय जानांगौ भिडिअ बेखिनिमोन